बयखौबो खुलुमहरबाय बे समावहाय आंनि चेनेल नायगिरि बिथांमोनखौ। लोगोफोर आं दिनै खानाय सिनजाहैनो नागिरदों। खानाया आंनो लावजोबथारबाय, एकदम नायजाले जेंगावगाव जाबाय। थ' खानाय सिनजाहैनायनि सिगां आं नोंथांमोननो ससे भिडिअ देखायनो सानदों। थ' भिडिअखौ ज'यैनो बयबो नायलांदो स्किप खालामालासिनो, आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे बै बेलनि आइकनाव देलदें थुना होनानै अलाव होनानै लादो, जेन' गोदान गोदान भिडिअआ नोंथांमोननियाव थाबैनो आपडेट जानाय बायदि, नटिफिकेसन हाबहैनाय बायदि। आरो फैगासिनो दं टाइमा जे आं नोंथांमोननो एकदम जोबोद मोजां मोजां ब्लग देखायनो थांगासिनो दं, जेन' नोंथांमोनहा बे ब्लगखौ थाबैनो नुनाय बायदि नटिफिकेसन हाबनानै। थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांनायनि सिगां बयबो आंनि थालिर बागानाव दसे थांनि थं। थ' चलो थालिर बागानाव थांबाय लोगोफोर। थालिरा मारै जाखोलायथाय मोनथिले, गोबावथारसैमोन थालिराव फैयैया, मैखुन हाख्लायनांसिगौ। थालिरानो गैयालै, लावाखिसै, एकदम दैखौनो होनो हायाखिसै नालाय। नैबेफोरो मैखुन हाख्लायनांसिगौमोन नै। फायखारिया जोंसिगोनसो फैसा लानानै, थालिरखौबो मोजां नाया मुं नाया होननानै। नै आइयो सेसखासै ओंखारफुजोबदों नै दासो, धामाखा ओंखारदों नै। $20,000 लानाय जाखाबायलै लोगोफोर थालिरनि फैसाया, उफाय गैयैयाव। मैखुन हास'जाबायमोनलै बियो नै, नैफोर मैखुन हास'जाजोब्बायमोन नै, गाबोनफोर हास'नांसिगोन। थ' लोगोफोर अब्ला आङो खानाय सिनजाहैनोसै। थ' आं नोंथांमोननो जे भिडिअ देखायनो बुंदोंमोन, ससे भिडिअ सि दानायनि, नोंथांमोनहा जुदि हिन्जावनो बायना होनो गोसोब्ला अर्डार खालामहर। थ' भिडिअखौ नायलांदो। भिडिअआ बेनो नै, आं दहाय नायनो थिननाया। मा दख'ना होनो बाजै? हा बाजै? नोंथांमोनहा हिन्जावनो बायना होनो गोसो दंब्ला अर्डार खालामहरनो हागोन। स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होखाबाय आङो। मा दख'ना होनो? एबार बुंलाय। गोमो दावदै रुगुं आगर। गोमो दावदैनो लोगोफोर, माबा रुगुङाव आगर। ओमफ्राय गांसेयाव बेसेबांनि फानो? 1500। गांसेयाव 1500नि फानोनो। सोरनोबा नांगौब्ला अर्डार हरबानो जाबाय। गोगोम माबा दङ, सि दाग्राफोर दं। नैबे न'आ नायबावथ' फुल दङ। वेभिं रुम बियो, ओरैहाय मानसिफोर फैयाखै सि दाग्रा। थ' लोगोफोर नांगौबा अर्डार खालामहरबानो जाबाय। हा? मोसौ हाथायनो लोगोफोर, गांसेयाव बेसेनि फानो? 1500नि फानो गांसेयाव। नै गोजोननाय थाबाय लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायबाय होनना आसा खालामबाय आङो। थ' नोंथांमोनहा
बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थादो। थ' दिनैनि गुसुं भिडिअखौ आं बेहायनो फोजोबनोसै। थ' टिं टं बाय बाय थेंक इउ।